आंनि बे Btrinfostudio YouTube चेनेलाव आङो गिबियावनो बरायना लाबाय। दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ आं लानानै फैदों। नोंथांमोना जायफोरनाखि थांनायखौ नायदों बिसोरो नुनानै फैखाबाय। आं बेखौनो खावलायनो नागिरदों जायफोरनाखि देग्लाय मेट्रिक पास जानानै आरो हायार सेकेन्डारि पास जानानै न'खरनिफ्राय गोजानाव जानगाराव थानानै लेखा फरायनो थाखाय दिनै ओंखारलांबाय एबा थाहैबाय। दा हस्टेलाव थाथों बा अबा मोनसे रुम लानानै थाथों, आङो बै जायफोरनाखि आंनि फंबायनि समान बिनानावनि समान आं नोंसोरनिसिम मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों। जोङो आथिखालाव माखासे थासारिफ्रा जोंनि गेजेराव साग्लोबगासिनो दङ। बै थासारिनिफ्राय नोंसोर गावखौ जेब्लायबो रैखाथि होनो नाजानांगोन। बे थासारिफ्रा मा नोंसोरो एसे केपचार खालामनो नोंसोरो मिन्थिखागोन। मानोना आथिखालाव ओरैबायदि माखासे थासारिफोर दङ, नोङो कलेजनि स्टुडेन्टआनो होनथों गामियाव थाग्रायानो होनथों, जोंनाव ओरैबायदि मोनसे दोहौ जागासिनो दङ। बेनो जाहैबाय मा निसा लानाय। मिथिबायना? सोरबाया लजिंआव थानानै लेखा फरायो, सोरबाया हस्टेलाव थानानै लेखा फरायो। बै लजिं थानायनिफ्रायनो हस्टेल थानायनिफ्रायनो माने जौ लोंनानै जौ फाग्ला जानानै गावनि सोलेरखौ गाज्रि खालामनानै लानाय, गावनि देहाखौ गाज्रि खालामनानै लानाय, गावनि गासैबो सेहेरा पाथिखौनो नस्थ' खालामना लानाय, बेफोरबायदि थासारिया जानानै फैयो। ओंखायनो आं नोंसोरखौ खावलायगोन, जायफोर बिनानाव आरो फंबायमोनहा दिनै बिमा बिफाखौ नागारनानै मेट्रिक पास जानानै आरो हायार सेकेन्डारि पास जानानै गुबुन जायगायावहाय, गुबुन गोजान जायगायावहाय जेराव नोङो नोंनि बिमा बिफाखौ मोनस'वा, आंगो लोगोबो खम, दा बैफोर जायगायाव नों साबधानै थानो नाजाबानो जाबाय आरो। मानोना ओरैबायदि जायो, नोङो लोगोनि दारैनो नोङो मालाबा समाव नोङो जौ लोङाबाबो लोंनो गोनां जानानै फैनोसै। नाथाय बे लोंनाया लासैनो बारायै उनाव बिनो मा जालाङो, बारा जालाङो। जेनेबा नों फार्स्ट टाइमाव नोङो जेनेबा नों जौ गोजा लोंनो हाया, बियार लोंदावनोसै, बियार लोङै लासै नोङो रालांनोसै, बेनि उनाव नोङो आरो गोजाबो लोंनो हाग्रा जालांनोसै। दा बिदियाव नोंनि फरायनायनि फारसे बै फरायनाया मा जालांनोसै, गाज्रि जालांनोसै। ओमफ्राय नोंहा बेहायसो गोदोना थानांगौ जाना फैसै। फारसेथिं नोंनि जेनोखि सिमां लानानै नों बै जायगायाव फरायनो थांदोंमोन, बैफोरबायदि नोंनि सिमांफ्रा गासिबो थेर बेथेर जालांजोबनोसै। स' बेनिखायनो आं खावलायनो नागिरदों, जेरावखि थायाथों मानो जौ लोंनाय, बिरि सिगारेट सोबनाय, थांखु जानाय, ड्राग्स जानाय, बेनिफ्राय साबधान जा। बेनिफ्राय नोंसोर साबधान थानांगोन। गावखौनो नोंसोरो साननांगोन, गावनि देहाखौ साननांगोन, गावनि सोलेरखौ साननांगोन। आरो नोङो दिनै सासे स्टुडेन्टसो, नोंनि मेन जिउनि थांखि, बिमा बिफानि थांखि, बेखौ नों दिनै मोगथाङाव जाफुंहोनो थाखायसो दिनै नोङो न'खौ नागारनानै गोदान जायगायाव दिनै नोङो लजिं थानानै बा हस्टेलाव थानानै नों दिनै फरायनो थांखि लाबाय। स' बेखौ नों गोसो होनानै फरायबानो जाबाय। मोजां मोनसे रिजाल्ट खालामनो नाजादो, मोजां रिजाल्ट खालामनानै ओनसोलावहाय मुं खामायनो नाजादो, मोजां मोनसे जब गोजौ रेंकनि साख्रि मावनो नाजादो। बेनि गेजेरजों नोंनि न'खर संसाराव नों गावनो आथिङाव गसंथानो हानाय बे मोनसे सुबिदाया फैगोन। ओंखायनो आं खावलायगोन नोंसोरखौ, अननानै नोंसोरो जेरैखिजाया जायखिजाया राहायैब्लाबो नोंसोरो जेरावखि थाया मानो मोजाङै था, गोग्गो सोलोंथाइ ला। जे थांखि आरो उद्देश्यखौ लानानै नोंसोर बै जायगायाव थांदोंमोन, बे थांखि आरो उद्देश्यखौ मोगथाङाव नों फैनाय लोगो बेखौ लाना फैफा। गाज्रि हुदा दा सोलों, गाज्रि लोंनाय जानाय, बेरायनाय, ड्राग्स जानाय बायदिफोर माखासे खामानिफोरखौ नों जिबनावबो दा सोलों। नोंसोर आंनिफ्राय गोरबोनिफ्राय खावलायदों, नोंसोर अननानै बेफोरबायदि गाज्रि आखुनिफ्राय, गाज्रि हुदानिफ्राय गोजानाव था। आरो नोंसोर मोजां आखु माने सोलों, मोजां सानदावनो सोलों, मोजां हास्थायजावनो सोलों। अब्लानो लासैनो नोंनि साननाय हनायफ्रा, थिंकिंफ्रा सोलायलांनानै अट'मेटिकेलि बे सोलायगोन। आरो नों सासे मोजां सुबुं जानो हानाय बे जैग'थाया नोंनि गोरबो बिखायाव जोनोम मोनगोन। आं बेखिनिखौ खावलायबाय। अननानै आं फिन बेखौ रिकुवेस्ट खालामबाय, नोंसोर बिनानाव आरो फंबायमोना जेराव थानानै फरायाथों मानो, मोजाङै फरायनो हाथों, गाहाम देहा लानानै फरायनो हाथों, इसोरा नोंसोरखौ मदद खालामथों। जेरावखि जे थांखि लानानै जे स्ट्रिमाव फरायाथों मानो, मोजां साक्सेस जानानै दिनै मुलुगाव सासे मा होननानै बुङो, सुबुं सम्पद जानानै फैनो हाथों। जोंनि हारिनि गेजेराव साफा सुबुं सम्पद जानानै फैनो हाथों। आं बेखिनि आसा खालामनानै बे आयदानि सायाव भिडिअ बानायनायखौ एसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।